हेलो लोगोफोर गुड मर्निं आंनि गोदान मोनसे भिडिअ'आ नोंथांमोनखौ फिर खेबसेबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय नै दिनै आङो फुंजानि गोदान मोनसे ब्लग्स लानानै फैलायबाय आरो नोंथांमोननि थाखाय। ओमफ्राय नोंथांमोनहा इन्टारेस्टेडबा नायलांदो। ओमफ्राय आं दिनै टाउनाव थांनो ओंखारदों आरो लोगोफोर। ओमफ्राय मानि थाखाय थांनो नागिरदों नोंथांमोनहा आंजों लोगोसे थांफाबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय अन्नानै भिडिअ'खौ जोबजासिम नायलां, वाच टाइमनि थाखाय जोबोद गोनांथार। ओमफ्राय अन्नानै सापर्ट होबावदो। ओमफ्राय जेरै दा अनसायबाय थादों बिदिनो आंखौ अनसायबाय थागोन होननानै आङो आसा खालामनानै थाबाय आरोखि ना। ओमफ्राय टाउनाव मानि थाखाय थांनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोनहा आंजों लोगोसे थांफाबाय थादो लोगोफोर। नै जों दा गामि सिंजों फैदों आरोखि ना। ओमफ्राय हासबेन्डआ आंखौ ड्रप खालामगोन कारिगावसिम। बेनि उनावहाय आङो लोगोफोरजोंसो थांगोन। लोगोफोरजों मानि थाखाय थांनो नागिरदों नोंथांमोना दान्दिसे थांफाबाय थाबानो जाबाय आंजों। ओमफ्राय लोगोफोर जोंना दासिमबो दंफांनि दालां दङ जोंनि गामियावहाय, दंफांनि दालां। लोगोफोर आंना पार्टनारफ्रा नै थांगासिनो, जोङो क'क्राझाराव थांनो नागिरदों। मानि थाखाय थांनो नागिरदों नोंथांमोनहा दान्दिसेनि उनाव नुगोन आरो ब्लग्सखौ नायलांबाय थाबानो जाबाय। हाय होनहरलाय दे। हाय हाय सिख्लाफ्रा जोंना पार्टनारफ्रा कारिगाव मोनफैबाय। कारिगावनिफ्राय पेसेन्जार गारिसो, जोंनाथ' कार गैया नालाय। गाखोबाय जोंहा नै गारियावहाय। कारिगाव मोनफैबाय जोङो, कारिगावनिफ्राय पेसेन्जार गारिसो खारबाय। गारिया खारबाय। जागा नाय फिला फल थांसैलाय दाना मा खामानि मावनाय जायो नोंथांमोनहा नायलांबाय थादो मानि थाखाय फैदों। हाब्रा बाबा मोनफैबाय। सानफ्रामबो देखायनो होननानै सानबाय थायो लोगोफोरा, ओमफ्राय देखायनो हानायानो जाया। नै दिनैसो गोसोआव फैदों, बावलांबाय थायो। ओंखारबाय नै आंना बेग लाग्रा मोनबावबायसो सासे। जुथा खुलिबावनांगौनो। बेनार माबा बानायगौमोनलै आदा। ओमफ्राय मारै लिरनायखौ होलांदों नोंसोर दोनथ' जानाय नङा। खामानि बिराद बिजियाव दं आरो। लिरनायखौल' होलांगोन, ओमफ्राय जेनेबा मारै बेफोरखौ एसे जोंनो बुजायनानै माबादो। बिसोरनो मा सायाव नांगौ, बेसे गिदिर नांगोन? गिदिरा नै बेनिफ्राय एसे फिसासिन। बे गोलावा जाबाय खिन्थु एसे ओरै माबा नांगोन आरोखि। एसे गुवार नांगोन। लिरनायखौनो जागोन, ओमफ्राय नै गुवारा एसे जेनेबा 4 फुट जागोन। बाहाय ओरैहाय 5 फुट दं नालाय। 5 फुट दं बे। ओरैहाय 5 फुट नालाय ओरैयाव 3 फुट दं आरो। 3 फुट? औ। 4 फुटबा देरद्रायगोनसो नामा? 4 फुटबा स्कुवेर जागोन। स्कुवेर? औ, नायनो बारा मोजां नङा आरो। नैबे 5 फुट दङ आरो ना? औ। ओमफ्राय 4 फुटबा बेसे गोलाव जाहैगोन बे? ओरैयावबा निफ्राय दङ बे 4 फुट दङ नालाय। 4 फुट बाय 2.5 फुट। ओरैहाय 4 फुट ओमफ्राय ओरैयाव 2.5 फुट दं आरो। ओरै 4 फुट ओरैहाय 3 फुटबा माबायदि जागोन? बे स्कुवेरा जाफिनगोन। मोजां जानाय नङा। नोंसिनिसो खोथा जाहैगोन बे जेनेबा। नोंसोर मायाव लागायगोन जेनेबा? जोंना बे क्लाबनि आरोखि ना। क्लाबनि? औ, क्लाबनि। सारिबाय क्लाबआवनो सारिबाय। बियो जेनेबा क्लाबनि साइनबर्ड पार्मानेन्ट। औ, पार्मानेन्ट बे थाबाय थागोन। होमबालाय बियो स्कुवेरबाबो जायो साइनबर्डआ। औ। दा ओरैनो बेनार जास्ट जेनेबा माबाफोर प्रग्रामनि थाखायबा एसे बिदि गोलावबा मोजां मोनो नालाय बिदि बुंनाय जादों। प्रग्रामनि नङा, प्रग्रामनिखौ आं दिनै बानायथ'ला, माने बेलेग मानसिफोर बानायहोगोन। ओमफ्राय जोंहा क्लाबनिखौल' बानायगोन आरोखि। क्लाबनिखौल' ना? औ। जोंना बेनारनि दामा 15 थाखा स्कुवेरफिट जायो। औ, 15 थाखा। नोंसोर जुदि बेखौ नांगौब्ला बाहाय 250 गोलैगोन आरो। ओमफ्राय नैबेयो 150 थाखा। बेबायदि मोनसे बानायहोगोन आङो फिसानो, ओमफ्राय बेबायदि गिदिर मोनसे आरो। गिदिर मोनसे? औ। बे मोनसेखौनो मोननै? बे मोनसे माने
दा जयेन गोदान जयेन लाखिगोन नालाय बेनि थाखाय मोनसे माबानो ओरैनो सिथाबनानै दोननो थाखाय लामाफ्राव माबाफ्राव ओमफ्राय बे मोनसे जाहैबाय पारमानेन्ट थागोन औ होमबा नै बिदिखौ मोनसे बानायदो ओमफ्राय नोङो बै जेब्ला नोंनि बे पारमानेन्ट साइनबोर्ड बेखौ जेनेबा एसे दाबो बानायदो मोनसे बानायदो गिदिराव ना बिदिखौ औ बे जेनेबा बेहाथ' ओरैनो थांबाय नालाय दा नैबे औ सेलेक्टजों जोबखांबानो बे जानानै थांबाय बिदि ओमफ्राय मोनसेयाथ' पारमानेन्ट थाबाय थागोन आरो ना लानो हागोन नों फार्स्ट टिमआव फार्स्ट सारिखौबो लानो हागोन बा सारिखौबो लानो हागोन आरो नैबेनो थिगैनो दं ओमफ्राय जास्ट एसे डाउन जाबावनांगौ होमबा बेखौ ओरैबायदि खालामजागोन होमबा 1 फुट लाबाय जेनेबा 1 फुट लायोबा बेसे गिदिर गगोन नालाय बेसे गिदिर गगोन नालाय जेनेबा होमबानो बेखौ हाबबो लानो हागोन आरो 6 फुट होनाबा सारा औ औ बेखौनो मोनसे बानायसै आरो बेखौनो ना ओमफ्राय जेनेबा आंथ' मोजाङै आइडिया गैया जेनेबा मा लिरनांगौ माने जेनेबा जोंनि क्लाबनि नामखौनो होनसै जेनेबा माला स्टार्ट जाया ओमफ्राय मा माबायो बेखौना मा होनांगौ आंथ' एकदम नोंसोर जेनेबा मा फोरोङो जेनेबा नोंसिनि क्लाबावहाय मा जेनेबा नोंसोर साइनबोर्डखौथ' बिदिखौ नाङा जेनेबा जोंना क्लाबनि नामा आरबिसिडि आर्सारि क्लाब ओमफ्राय जेनेबा अर्गानाइजेसन बिदि माबा होनांगोन नामा अर्गानाइजेसन नांलायला जेनेबा नोंसिनि बे क्लाबनि नाम ओमफ्राय जेनेबा नोंसोर मा फोरोङो बेनि जेनेबा बे थाबाय नोङो आर्सारि ओमफ्राय जेनेबा नोंसिनि बेनु थाबाय स्टाब्लिश थाबाय बे आरोखि आं मिथिफेराना बानायफेराखै आङो सालायनानै बिसोरो बानायना हरदों आरोखि ना नोंसोर जास्ट नैबेखौल' ओरैनो ड्राफ्टिंखौ लिरना गालांदो जेनेबा ओमफ्राय मा समावहाय स्टार्ट खालामा बेखौ नाङा बेखौ होदो नोंसिनि एस्टाब्लिशमेन्ट नांगोन ना बेनो जागासिनो दं नोंसोरो फन नाम्बार लांदो बहाय लिरना गालांदो नोङो ओमफ्राय नोंसिनि वाट्सएप नाम्बारखौ गालाङो आरो जों बिसोरनो डिजाइनखौ बानायनानै हरगोननोसै औ ओमफ्राय स्पेलिंफोरखौ नायदो जेनेबा आरो माबा मोनसे सोदेरनांगौ मोनसे सोदेरहरनो हाबाय जेनेबा दा क्लाबनि नामखौ लिरसै आङो क्लाबनि नामखौ लिरदो नों जेनेबा नों मा जेनेबा नोंना मा क्लाब बेखौ होदो ओमफ्राय नोंनि बिनुफोरखौ होदो जेनेबा बबे जायगायावहाय फोरोङो नोङो बेखौ आरो जाबाय लोगोफोर नै बानायनो अर्डार होबाय हाय बल' सुप्रिया हाय आंना लोगोफ्रा नुबाय मालाय सुन्दुरिथार आंसो हंलेले गोसोमसोमखा बानायनो अर्डार होबाय लोगोफोर ओमफ्राय माबायदि जायो नोंथांमोनहा नेक्स्ट ब्लगाव नुगोनहाय दिनै अर्डारल' होदों आरोखि ना ओमफ्राय मा बानायनाय जायो मारै बानायनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय नेक्स्ट ब्लगखौबो नायनो दाबाव ओमफ्राय आरो जों बेलेग मोनसे जायगायाव थांबावगोन आरो गथ'फोरनि फैसाखौ आं जाजोब्बाय थारमानि ओंखायनो दा गथ'फोरनो मा होनो फैसा बहनना होफिननांगौ लन लादों आङो ओमफ्राय ग्रुपावहाय लादों आरोखि ओमफ्राय बे लन लानानै गथ'फोरनो होनसै मानो होनबा दाख्लै मासफोरावहाय बिथनबो हाबाखै माबो हाबाखै आरो हाबनाय जेबो गैया नालाय ओमफ्राय गथ'फोरनि फैसाखौ आङो जाजोब्बाय आरो 20,000 ओमफ्राय दा गथ'फोरनो लन लानानै होनांगौ जानानै फैसिगोन मानो होनबा टारगेट बर्डखौ बायथारनांसिगोन ना लोगोफोर ओंखायनोथ' नायलांबाय थादो लोगोफोर मा होनोमोनलाय अबे बेंकआवहाय लन लाखो नोंथांमोनहा नायबानो जाबाय ओमफ्राय इजिसिन लन लानो थाखाय अबे बेंकआ साबसिन नोंथांमोनहा नायलांबाय थादो बिराद इजियावनो मोनदों जों लनखौहाय ना ओमफ्रायथ' नायलांबाय थादो फिसालानि गाइखेर लाबाय 700
बेबायदिनो 60 लायो लोगोफोर ओमफ्राय एकदम गुड प्रडाक्ट आरोना बियो ओमफ्राय जेबो माबा फैया आरोखि ना मा होनो ना जाहैयो आरो जोंहा फिसालानो साननै सानथाम थाङो आरो बियो फन लांनोसै मोननै नोंसोर नै लाखांबाय गाइखेरखौ लाखांबाय लोगोफोर ओमफ्राय बेंकआव थांनानै देखायबावनोसै नोंथांमोननो लोगोफोर नै जोङो बेंक सफैबाय आरोखि ओमफ्राय बेंकआव मानो फैदों नोंथांमोनहा मिथिखाबाय जानांगौ ना गथ'फोरनिफ्राय 20,000 थाखा जाखुमाबाय आङो ओमफ्राय बे 20,000खौनो दा सुख'फिननांगौ आरोखि ओमफ्राय दा लन लानानै सुख'नो नागिरदों आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय मानो होनबा गथ'फोरहा बट बायथारनांसिगौ आरोखि ना ओमफ्राय दा ग्रुपआव लादों आरो जोङो माबाखौ लनखौ ओमफ्राय जोङो रानगोन आरोखि ओमफ्राय दा मा होनोमोनलाय नोंथांमोना नायलांबाय थादो दिनै फैसाखौ मोनगोन ना मोना लनखौ मोनगोन ना मोना ओमफ्राय गोदान एकाउन्टबो खुलिनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोनहा दिनैनि ब्लगखौ माबायदि नुखो माबायदि मोनदों खोन्थाहरबानो जाबाय नै आंना लोगोफ्रा जोङो साथामल' फैदों आरो ग्रुपनि मानसियाहाय ओमफ्राय दा नर्थ इस्ट बेंकआव दङ नैबे बाजार इन्डिया खाथियाव आरोखि ओमफ्राय आङो गोदान एकाउन्टबो खुलिनो नागिरदों आरोखि ना माबा ग्रुपनि जोंनि RBGB आर्चारि क्लाबनि थ' नोंथांमोनहा माबायदि नुखो दिनैनि ब्लगखौ कमेन्ट्सआव खोन्थाहरनो दाबाव ओमफ्राय कमेन्ट्सआव हरनानै जेब्लायबो सापर्ट हो ओमफ्राय बेनारखौ मानो बानायदों माबायदि बानायदों मा खारनाव बानायदों नोंथांमोनहा नेक्स्ट ब्लगाव नुगोन ओमफ्राय नोंथांमोननो नेक्स्ट ब्लगाव आङो शेयार खालामगोन आरो थ' लोगोफोर ओमफ्राय बेंकआव जोङो फैसा मोनखांनानै बा फैसा बख'खांनानै मा खालामनाय जायो नोंथांमोनहा नायलांबाय थाबावदो बेनि उनावहाय दा जोङो सिङाव हाबनानै नायनोसै आरो ना क्या मिलेगा फ्राइड राइस से बोला पूरी हो जाएगा मा जायो नानि नोङो जाजायो फुरिखौनो औ फुरि जाबाथाय उदैया बिराद गाज्रि जायो आंना फुरि जानोसै नो लोगोफोर नोंहा मा जायो जानाव नोंहा मा जायो फुरि जानोसै दे जानोसै ओंखाम उखैबाय मोजां नुदोंना नुवाखै आयु गरमथार आं ओरैबो मोनसे एसे गरमथारहाय पानीबो सोमदेलेगा भैया जोंना मेदामा नुबाय बिनि बेग लाना साख्रि नागिरना फैबाय थायो जोंना मेदामा ओमफ्राय साख्रिखौनो नागिरबाबो मोना आरो दैबो गैयाथाय बेखौ लोंसै लाबा केमेरामेनखौबो एसे खेबना खेबखानांखागौबा खेबहरगोन दिनै आंना केमेरामेना गोदान लेडिससो दिनै केमेरामेना आंना लेडिससो माने आंना केमेरामेना आंनि फिसालाखौ लाखिदों नालाय ओमफ्राय दिनै लेडिसखौसो लाबोदों आं केमेरामेन मासनि लोगोफोर मनिटाइजार जाथारसिगौमोन ओमफ्राय मोनसे प्रब्लेमनि थाखाय जायासै माबा कड सिकिउरिटि कड होनांगौ ओमफ्राय बेखौनो होनो पिन कड होनांगौ आरोखि माबा मोनसे बिदि ओंखारगासिनो दं दा बेखौनो होनो हाया जागासिनो दङ आरोना लोगोफोर दसे नै जिरायनानै टाइम पास खालामनोसै ओमफ्राय बेंकआवहाय दा लान्च टाइम जादों आरोखि ना ओमफ्राय जोंबो एसे जानानै लानि एसेनो ओंखाम उखैबाय नालाय ओमफ्राय लोगोफोर मनिटाइजारा जासिगौमोन आरोखि ओमफ्राय एप्लाइ खालामबाय दा थार्ड प्रसेसआबो कमप्लिट जाबाय ओमफ्राय माने मोनसे ब्राउजार कमावहाय मोनसे माबा
कड बिगासिनो दं आरोखि दा बे कदखौनो रोङिनि थाखाय होनो हायाखै थ' नोंथांमोना सोरबा एक्सपार्ट दङबा अन्नानै खोन्थाहरदो ओमफ्राय आंथ' एक्सपार्ट नङा होननानै मिथिखायो नोंथांमोनहा आरो इंलिसबो रोङा आरोखि एथबांनो थ' जायाखै आरो आंना ओमफ्राय प्रब्लेम देखायगासिनो दं आंना बिराद टेनसनाव दङ मानो होनबा मानो जायासैथाय बुंनो हाला आरो लोगोफोर ओमफ्राय मनिटाइजार जानायमोनब्ला बिराद मोजां मोनगौमोन आङो ओमफ्राय नोंथांमोननि अननायाव थाबैनो साबसक्राइबाथ' बिराद बारायदों ओमफ्राय मा होनोमोनलाय वाच टाइमाबो कमप्लिट जाबाय आरोखि ना नांगौसिबां जाबाय ओमफ्राय दा मा होनोमोनलाय मनिटाइजारा जायाखै आरो बे मोनसे माबानि थाखायनो थाबथानानै दंगासिनो दं ओमफ्राय दिनै ट्राइ खालामबावगोन जायोना जाया ओमफ्राय बिदिनो नोंथांमोनहा जेरै आंखौ हेफाजाब होगासिनो दं बेबायदिनो हेफाजाब होबाय थाबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोनहाथ' मिथिखाबाय आं मानि थाखाय फैदों बेंकआवहाय 20,000 जाबाय आं खारखुमानोसैसो लोगोफोर गथ'फोरखौ खारखुमा लांसै आं गोजानाव थाहैसै 20,000 जानानै नोंथांमोनहा मा सानो दाखालि आं लोमजानायावहाय बाहायदों ओमफ्राय जोंहा न'आव खेराइ फुजा होदोंमोन ना बेयावहाय आङो लाथ'दोंमोन आरोखि ओमफ्राय दा गथ'फोरनो बट बायनो थाखाय आङो लन लानानै होनोसै आरोखि ना लन लानानै होनोसै गैया दखानाव जिरायनाया जानो नागिरनाया गेसआनो बन्द' जाबायनो जों दा बेलेग दखानावसो थांनांसिगोन आरोखि ना दा ओमफ्राय नै गेसआनो गैला जाहैदों थ' चलो दीदी दूसरा जगह में जाना पड़ेगा फिर वहाँ कहीं मिलेगा तो चाय पीने का बहुत मन कर रहा है सुबह भी मेरा हस्बैंड ने आज चाय नहीं पिलाया मतलब थोड़ा लेट से उठा है उसने फिर खाना बना के खिलाया है फिर Bazaar India Merry Christmas offer at Apunila Puriba. Buy two, get one free. Bazaar India winter wear a complete range of Lafara. Buy two, get one free offer. Tenehole etia shopping karo bindas. Karon Bazaar India etia apunar center hoye ahise kichu akorshoniyo offer hoise. Logote माबायदि नुदों लोगोफोर पसन्द जादोंमोन आं कालारखौ बेखौ ओमफ्राय बिराद गिदिर आंनि थाखाय माने बे कालारखौ आं बिराद मोजां मोनो माबायदि लोगोफोर बिसोरो आंनो गथाम गोनांखौ नांगौ बे साइजखौ नांगौमोन आंनो नागिरनिथ' बेलेगाव लोगोफोर मा होनोमोनलाय मोनानोसै नै ओंखाम उखैबाय ओमफ्राय एसे साहा लोंबाय आरो एलेंगियाव ओमफ्राय दा पानिपुरि जानो नागिरदों थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नो सानबाय थ' थेंक इउ लोगोफोर जेब्लायबो आंखौ सापर्ट होनायनि थाखाय बाय बाय लाभ इउ अल